Halo लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर जोंहा दिनै गोदान क्वार्टार मोनबाय आरोना क्वार्टारखौनो नायनो फैदो माबायदि ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायना होनि एसे क्वार्टारा माबायदि झारखन्डआवनो जोङो दोंबाय थायो दाबो खिन्थु जों दा जिथु क्वार्टाराव थाबाय दोङो बे क्वार्टारा माने एसे पुराना जाबाय आरो बेनि थाखायनो जोंफोरनो गोदान मोनसे क्वार्टार बानायनानै होदो आरो हमजों थांनो गोनांमोन खिन्थु जोंफोरनिया ओजामानि अखमाव पस्टफोरा खालि गैयानोना ओंखायनो जोंखौ दा बेयावनो लाखिथ'बाय दोङो आरो दा नायनो फैदो क्वार्टारा माबायदि ओमफ्राय क्वार्टारा मोनबायथ' मोनबाय 7 तालायावसो मोनदों माने सबसे लास्टआव माने 7 तालायानो सबसे सायाव खारोना माने सिंनि गेरेजखौ हमबाथ' 8 तालायानो जायो थानांसिगोन आरो नोंथांमोननोबो देखायनि क्वार्टारा माबायदि बे एन्ट्रि फार्स्ट दरजायाव नै बिदि होखानाय दोनखायो नायनो हागोन सोरबायो नै रुमानि फार्स्ट हल आरोना नैबे हलाव मोननै फेन गंनै होना दोनदो बिथिंबो विन्डो दोङो बिथिंबो विन्डो दोङो बिथिं दरजा ओमफ्राय आरो डाइरेक्ट हलनिफ्राय लेफ्ट साइडआवनो किटचेन दोङो आरोना नै स्मार्ट किटचेनाबो नै बुस्थु दोनग्रा गासैबो बक्सफोर दोनग्रा ओमफ्राय नै बेफोरो दंखाजोबखायो ओमफ्राय आरो नै बेयावबो दोङो नै बेफोरो आरो खानसि दोननाय नै सिलिन्डार दोननायथिं बेयाव सिंनि ओमफ्राय नै माबानि बेयावबो न'मा न'बो मोनसे बालकनि दोङो बेयाव वाशिं मेसिन लागायनो हागोन ओमफ्राय आरो नै हलनिफ्राय सिदा फैबाथाय बेडरुम मोनो नै बिथिं मोनसे बेडरुम बैबो बेडरुम बे मोनसेया आरो टयलेटआ एकदम लेथ्रा आरोना माने दासो गोदान बानायखानाय बेयाव रावबो थायाखै दासो गोदान होखादो गोदान इसु जादो नै बे मोनसे रुम बेडरुम बेयो बेडरुमावबो नै बिदि आलमारि दङ आंनि तिजोरिया मोननै बिदि आलमारि दङ आरो बेयाव खिरखि बेडरुमावबो नैथिंबो मोनसे माबा दङ आरो ना बिथिंबो बालकनि दोङो बिथिंनो नै मोनसेथिं हाबनानै आरो नै मोनसे रुमथिं हाबफैफिननो हायो आरो ना रुमा बे मोनसेबाव आरो बे मोनसे नै बेथ' बे मोनसे टयलेट नै मोनसेखिनिया जायगाया खालि नै मोनसे आरो मोनसेबाव बेडरुमावबो नैयावबो आलमारि दंबावो गंसेबाव नै गंनै आलमारि ओमफ्राय आरो इयावबो बेडरुमावबो मोनसे एटाच मोनसे नै दोङो आरोना एकदम लेथ्रा आरो साफा खालामनो नांगौ गासैबो ओमफ्राय आरो शावारबो दोनखायो लोगोफोरनि बे मोनसे बेडरुम मोननैबो बालकनिया मोनसेयानो आरोना बेनिफ्राय नै जेसेबां गोजौ दोङो जोङो 7 फ्ल'रावसो मोनदो जोंहा एकदम सबसे लास्टआव मोनदो आरोना ओमफ्राय नै बिनो बोरायनि डिउटि खालामनाया अफिसा बेयावनो खालामो आरो बोराया जा खाथियावनो ओंखारनादो थांबानो मोनबानो डिउटि मोनसिगोन आरो ओमफ्राय नै जोंहानिया सबसे साइडथिं आरोना ओमफ्राय नै बिथिं गासै क्वार्टारानो गोजा जोंहा सबसे जिङाव मोनदो ओमफ्राय बेखिनिया गासै क्वार्टार गोजा सिङाव मानसि फैजोब्बाय आरोना गथाय नै सिंनिफ्राय 1 2 3 4 5 6 नै 7आवसो नै लाइनाव जाङा आरोना जेथिं मेथिं खिरखि दोङो न'आ थारमाने एकदम सानलाइट हाबखागोन आरोना बरियानो बैथिं साहा माने जाङानि नैथिं नै जाङा नैबेथिं साहा जायो आरोना बेथिंनो सान्दुं ओंखारो ओमफ्राय आरो नैबेनो प्लान्टआ बोराय मा जाहैयावनो डिउटि खालामो आरोना लोगोफोर नोंथांमोना आं न'फोरखौ सोरगिदिं देखायजोब्बाय ओमफ्राय आरो आंनिया दा साफा खालामनायनि खामानि गाबोननो शिफ्ट जागोन नालाय जोंहा ओंखायनो दिनैनो साफा खालामना लानोसै बर' सारा मालाय डिउटियाव थांबाय गारनानै थांमानसै आं गासैबो हारसिं साफा खालामनांसिगोन ओमफ्राय बर' सारा डिउटियाव थांबा नालाय दा मोना बेनिया डिउटियाबो जोबखागोन आंनिया न'आव साफा खालामनायाबो जाखागोन आरो आं दा साफा खालामना लाग्रोनोसै नै जि साफा खालामजोब्बाय आङो हारसिंनो आयै थियां बापारे बा दा दै लखबनानै खेबसे माबानांगोन आरो नै गासै गथाय थुला साफा खालामजोब्बाय नै आलमारि सालमारि हुगारजोबखाबाय
दा दै बाथरुमाल' दङ इखो डाइरेक्ट दै लख' खानानैनो सुखागोन आरो सिबबाय थाले धुला बेरसे सिबबाय थाबाथाय Bwraiya nilai Korosara mana duty खालामनानै फैबाय इयोन duty इयोन office बा साबा खालामा दोनना फैदो तुला जफैबाय ini आं सेनेंबाय कितना कच्चा था और यहाँ का घर कितना पक्का है ini sih jokon dah Soalnya जोंहा माने बिराद भाग्यसो बे क्वार्टारखौ मोनदो आरोना माने जोंहा क्वार्टार होनो मोनाखैमोन मानो होनबा बेयाव माने जोंहा लटारि सिस्टेमसो क्वार्टारखौ रानदों नालाय तो बेयाव माने मोननै ब्लक बानायबाय दं आरोना माने बिल्डिंआ मोननै आरो बेलेग बेलेग मोनसे ब्लक 3 मोनसे ब्लक 4 तो नै दा जितु ब्लक बिल्डिं मोनदो बे माने ब्लक 4 तो जोंहा थानाय ब्लक 3 मोन जोंहा जितु मोनदो बे मोनसे रेडि जायाखै माने मोनथाम फ्लोरल'सो जाबाय आरो ओमफ्राय बाखि हिना दंबावो बे मोनसे जायखायनो मोनसेखौ होथ'वाखै ओमफ्राय नै मोनसे रेडि जाजोबनायखायनो इखौ माने होबाय आरोना तो होना होबाथ' जोंनि थानाय मानसिफोराथ' गासै आधा मानसियानो फैजोब्बाय खिन्थु आधा मोनाखै दसना दाबो बिसोरबो तो आधा मानसियानो फैजोब्बाय ओमफ्राय आरो गथ'फोरबो गेलेनो गैला गासैबो जा कुटुलि लोगोफोरानो फैखाजोबखाबाय ओमफ्राय मा खालामनो माने बिराद खर' गुदुं जाबाय आरोना माने मोनदियाखै आरो माने मोनगोन माने बेखौ सम लागोन आरो बे मोनसे रेडि जानो खमसे खम 6 माह बा 7 माह बिदि सम लागोन आरो बा 6 माह 7 माहबाथ' मा थिग जोंनिया पस्टिंआनो फैनो हानाय ओमफ्राय गोदान मोनसे क्वार्टाराव थानो मोननायाबो मोनसे इच्छा आरोना माने थानो लुगैनानै दंबाय थायोमोन नालाय ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन खर' गुदुं जाबाय दाथ' बर' सारखौ आङो खर' गुदुं खालामना होबाय आरो मालायफोरा थांजोब्बाय जोंखौ माला लांगोन माला मा खालामगोन बेयाव थानो हालिया बुङै एप्लिकेसन होनानै माने नै जितु जाङा जि मोनदो दा क्वार्टारा बे मोनसे क्वार्टारखौ जाय मोनदोंमोन बे मानसिया माने 7 फ्लोरखाय फैयानानै जमा होबाय आरोना क्वार्टारखौ जमा होबाय ओमफ्राय आरो गोबां खाथि खालानियावनो माने क्वार्टार दङ आरोना नै जितु जोंनि बेरेक लाइन बिनि खाथियावनो आरो क्वार्टार दंबावो तो बिदि खाथियावनोहाय सोरबा माने जोंनि खाथियावनो क्वार्टारा नाङानानै लिरनानै माने जमा होजोब्बाय आरोना होजोबनायाव बेफोरनि काउन्टिंआवनो माने 6टा ना 7टा बिदि क्वार्टार ओंखारबाय आरो माने खालि ओंखारनाय बेयावबो गोबां मानसिया एप्लिकेसन होनानै बयनिबो माने सिंनिफ्राय जाय फार्स्ट होदो बे सबसे सिङाव मोनबाय जाय सेकेन्ड होदो बे एसे गेजेराव मोनबाय जाय थार्डआव होदो बे सारियाव मोनबाय बिदि मोननानै जोंहाने 7 नम्बराव फैबाय 7खौनो मोनखाबाय आरोना माने बिदिसो जादों आरो घटनाया ओमफ्राय माने साननांगोन आरो माने बिराद भाग्य मोनबाय मानो होनबा एप्लिकेसना जुदि जानाया 7आव थायालासेनो 8 9 थानानैबो मा जागौमोन उफ बापरे माने बिराद माबा मोनसे भिक्षायाव अन्थाइ थानाय बायदि बिदि मोनबाय हादोंमोन आरोना माने क्वार्टारखौ मोनैयाव दावरावबो खालामनो हाया माबायदि दावराव खालामनो मा जिहेतु लटारियावनो मोनखादियाबा माबायदि आरो क्वार्टार बेगोन बिदिबो जायो नालाय मानो होनबा ओजा थानानै जों मोजां मोनले आरो जितु जों पुराना क्वार्टाराव बेयाव बिदि नङा जे मानसि गैला बेयाव मानसि दंबावो जोंहानि जितु मोनसे बिल्डिं मोनना बे बिल्डिंआव पुरा मा रावबो मोनखायाखै बिदि जादों आरोना माने मोनसे बिल्डिंआव गासैबो मोनजोबखादों मोनसे बिल्डिंनियाव रावबो मोनाखै बिदि जादों आरोना लटारिबाबो माने बिदि भाग्य मिलायजोबदों आरो मानसिफोरा ओमफ्राय आरो अखमनि न'से दङ दाखालि जोंहा गदल'खौ राखि खानाया गोरलै गथ'आ बिसा दङ आरोना बिसाथ' माने दाबो गेलेनाय जेबो बिदि जायाखै नालाय ओमफ्राय जोंहा गदल'बो दा स्कुलाव थाङो मोना गेलेनो थाङो बिदिबा लोगो नांगो आरो स्कुल भेनफोराबो माने हारसिंबा थांनो नागिरा भारा फैसा लायो बिदि जाना होयो आरोना थ' मा खालामगोन मा मागोन होननानै बोरायखौ एप्लिकेसन बोरायाबो जोंहा मिथिनानैनो माने सिरि एप्लिकेसनखौ होना दोननायखायसो माने जाफ्लांबाय आरो मोनसे नङाब्लाथ' बिराद र'दाव गोलैगौमोन आरोना स्कुलनि प्रब्लेम गेलेनाय प्रब्लेम हारसिं आरो स्क'बो जायो जा हारसिं थानाय मोजां नांनाय नङामोन आरो ओइ वाशिंग मेशिन लेना पड़ेगा वॉशिंग मशीन लेना पड़ेगा ही सुनने माने ही लाम जागा गया ना यो इले very good साफा खालामनानै मेंसोबाय आङो बिराद मेंबाय माने
बे क्वार्टारखौ माने ओरैबायदि मोजां मोनसे क्वार्टार होदो माने न'आनो माने सानना ला आरोना बेबायदि बर' सारनि न' जाखानाय मोनबा एसेबां मोजां जाबायमोनबा बिदि मोनसे फ्लेट लानो गोनांबाथ' खमसे खम 40 लाखसो नांगोन आरोना माने ओरैबायदि मोजां फेसिलिटि होदो किचेनफोराबो स्मार्ट गासैबो टाइल्स होजोबनाय माने एसेबां झारखान्ड एरियायाव गिदिंबाय आङो खिन्थु मोनसेबो बिदि क्वार्टार मोनाखैमोन दा अखमाव थांबाबो जों बिदि क्वार्टार मोननाय नङा खिन्थु झारखान्डआवबो गोबां इउनिट दङ बेफोरावबो बिदि क्वार्टार गैया दा पात्राथ' जायफोरा पस्टिं फैयो बिसोरल' बिदि क्वार्टार मोनगोन आरोना माने बिराद मोजांखा आरो क्वार्टारा आरो एसे साफा खालामदोंबाबो खालामबावनानै न'आव साफा खालामनाया एकदम माने अखा हाना खोमसि जाजोब्बाय आरोना बिसोरथ' मोनाखाबायबो खिन्थु अखा हानानै बाराद्राय खोमसि जादों आरो नैलै अखा माने मोनाबा जोंहानि गोदान क्वार्टारनिफ्राय जि मोजां भिउ नुयो नै ओमफ्राय बिराद मोजां नुखायो आरोना ओमफ्राय जासे हायो साफा खालामबाय दिनै ओमफ्राय दा पुराना क्वार्टाराव थांनानै बुस्थुफोरखौ पेकिं खालामनानै गाबोन फुङाव पेकिं खालामनानै गाबोननो फैखानोसै आरोना थ' लोगोफोरनि मानसिफोरा मालाय फैहोलांबायनोखा मेक्सिमाम मानसियानो फैजोब्बाय आरोना नै जोंहानिया बै मोनसे लाइनथिं आरो सबसे सायाव आजा जानिया एकदम सानि मोनसे आरोना एकदम बै सानिया बेनिफ्राय लोगोफोर नै जोंनि बिल्डिंखौ मोना समाव जि मोजां नुयो लाइट्स लगायजोबबा मोजांथार नुयो आरो नै बर'सारा dia बर'सा